गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै फिन राजखान्थिनि हिंसायारि जाथाय बिचार हालामाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायनि जोबथा सानावनो बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'आव गाग्लोबनाय जाथाय न' अन्थाइ खुबैनायजों थुख्रा थुख्रि बायस्रादों न'नि खोरखिनि ग्लासफोरा इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरानो बे खामानिखौ खालामदों होननानै अजद होदों प्रहलाद ब्रह्मआ जाथायनि सायाव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मैया जोबथा बिसायख'थिनि फोसावदिं मेल जोबखांनायनि उनाव न'आव फैनायनि उनाव मोनानि 10 रिंगासो समावनो UPPLनि माखासे सोद्रोमाफोरा न'आव अन्थाइ खुबैदों जायजों खोरखिनि ग्लासफोरा थेर बेथेर बायदों आरो न' सिङाव अन्थाइ हाबफैदों बेनि अनगायैबो गेटखौबो बुख्रुबलांदों होननानै फोरमायथिदों अन्थाइ खुबैनाय समाव न' सिङाव उन्दै गथ'बो उन्दुगासिनो दंमोन होननानै फोरमायथिदों खाफाल मोजां बिथांमोनाव जेबो जायाखै नाथाय बेबायदि हिंसायारि जाथाय खालामनायखौ लानानै सोंखारिदों BPF दोलोनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ जाथायनि उनाव पुलिस प्रशासनखौ लेंहरनाय जादों होननानैबो फोरमायथिदों आरो जाथायनि सायाव जाहाथे राहा लायो आरो दायनिगिरिफोरखौ जाहाथे साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांनाय जादों आरो पुलिस प्रशासना जुदि जेबो राहा लायाबा दोलो हिसाबै आयेननि राहा लानो गोनां जागोन होननानै बुंथियो प्रहलाद ब्रह्मआ सुबुं खुंथाय हादराव बेबायदि खालामनो नाङा बयहाबो गावगाबागावनि गोसो बायदियै बिजेपि UPPL BPF बा कंग्रेस खालामनो थाखाय मोन्थाय दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा सनितपुर जिल्लानि माखासे ओनसोलाव दासिमबो गोग्गो लोंनाय दैनि जगायथाय गैया जायनि थाखाय दैयाव हा खुरनानै जमा जानाय दैखौसो लायनानै न'आव लाबोनो गोनां जायो नाथाय दै लायनो थांनायावनो सासे बर' फरायसाया मैदेरजों गाग्लोबजानानै थैनो गोनां जादों सनितपुर जिल्लानि सा ढेकियाजुलि ओनसोलनि सा मावरियापुर गामि ओनसोलाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया थाखो 10आव फरायनाय आलबिना अदेबानि दैमु बसुमतारिया फरायसालिनिफ्राय गखांनायनि उनाव बेलस्रि दैमायाव लोंनाय दै लायनो थाखाय थांदोंमोन नाथाय बथलाव दै सोफुबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरा दैमु बसुमतारिखौ गाग्लोबफैदों जायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों दैमु बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला मेगनाव जोखोम जानायनि अनगायैबो आथिं आरो मोदोमावबो गाज्रियैनो जोखोम जादों नाथाय लामा गाज्रि जानायनि थाखाय मोजां फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालि फारसेबो लांनो थाखाय जेंना जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बे जाथायखौ नायनानै सरकारखौ बुंनो नांगोन दि सरकारा बे ओनसोलखौ जेबो नोजोर होआखै जुदि सरकारा गोग्गो लोंनाय दैनि जगायथाय होनायमोनब्ला गोग्गो लोंनाय दै लायनो थाखाय बेलस्रि दैमायाव थांनो गोनां जानाय नङामोन आरो बे जाथायाबो जानो मोननाय नङामोन आरो जुदि सरकारा लामा सामा बानायनायाव गोसो होनायमोनब्लाबो देहा फाहामसालि फारसे गोख्रैनो लाबोनो हागौमोन बिटिआर गोरोबथानि उनाव बांसिनै आलाय सिलाय आरो सेरखाय बेरखाय जादों होनोब्ला NDPआनो जादों गोरोबथा जानायनि उननिफ्रायनो माब्लाबा गोदान आफाद दाफिननाय पुलिस मिलिटारिजों एनकाउन्टार खालामजानाय हाग्रानिफ्राय फैफिननाय सिजफायाराव थानायनि उनावबो एरेस्ट जानाय केम्पनिफ्राय होखारजानाय बेनि अनगायैबो जायफोर केस गोनां NDPनि सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम दासिमबो सामन फैबाय थानाय सिगांनि दायनि थाखाय एरेस्ट खालामजानाय बायदिफोरा जाबाय थादों फारसेथिं बिटिआर गोरोबथा खालामग्रा रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे NDPफोरा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै दा फिन बे बिसायख'थिनि समावनो NLFBनि सानै सोद्रोमाखौ पुलिसा हमनानै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों NLFBनिफ्राय फोरमायथिबावनाय बायदिब्ला हरनि 12 निफ्राय 2 रिंगासोनि गेजेराव NLFBनि सोद्रोमा एम बिबुं आरो डेनियेलखौ गावसोरनि न'निफ्राय उन्दुफुबाय थानाय समावनो दरजा जोखावनानै लानानै थांदों आरो माखासे खारनानै गदों होननानैबो फोरमायथियो नाथाय मा दायनि थाखाय बेबायदि हरनि समाव लानानै थांदों बेनि सोमोन्दै जेबो मिथियाखै होननानैबो फोरमायथिबावदों लोगोसे फोरमायथिबावदों दि NLFBफोरा गोजानैनो दङ UPPL बा BPFखौ मदद होनानैबो बुङाखै राजखान्थिनि केम्पेइनबो खालामाखै बिसायख'थिया जाहाथे गोजोनै बारलाङो बेखौनो नेनानैसो दं नाथाय NLFBफोरखौ न' थांनानै सैमा अमा बायदि होसोगासिनो दं होननानै फोरमायथिदों थांनाय 1 सप्ता सिगांबो गंबा बोलेर' गारिजों फैनानै NLFBनि सासे केडारनि न'खौ बुफाय बुसि खालामफैदों चेयार टेबोल कुकार बायदिखौ बुख्रेबदों नाथाय NLFBफोरा सिरियैनो दं होननानै फोरमायथिदों बेनिखायनो रायजो राजाफ्रा भट होनायनि सिगां जाहाथे गले गले सानो बेनि थाखाय खावलायो मानोना दिनैनि सानाव गोबां बर'फोरानो जोबथेसालियाव दङ बेनिखायनो दानि थासारिखौ नायनानै बबेयाव भट होयोब्ला उन जोलैया रैखाथि मोनगोन आरो हारिया रैखाथि मोनगोन बेखौ साननानै जाहाथे भट होयो बेनि थाखायबो खावलायो NLFBनिफ्राय फिन हाग्रानि मैसोनि उदखार बाक्सानि निकासियाव हाग्रानि मैसोनि उदखारजों जोखोम जानो गोनां जादों साबा सुबुंफोरा बाथाबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय साउलकारा आरो हास्तिनापुर ओनसोलाव फुंनि समनिफ्रायनो
हाग्रानि मैसोनि उदखाराव साबा सुबुंफोरा गाज्रि जोखोम जानो गोनां जादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे थिसननो गोनां जादों। हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै हाग्रानि मैसोखौ होस्रांहरफिननो नाजादोंब्लाबो फेलें जानो गोनां जादों। जोखोम जानाय साबा सुबुंफोरनि मुङा फारियै मदन निर्मला, परशुराम दमाला, दन बाहादुर विश्वशर्मा, श्याम थापा आरो राजु छेत्री। फुंनि समाव मोसौ खानो थांनाय समावनो हाग्रानि मैसोजों मोगा-मोगि जानायाव मैसोआ गाग्लोबदों, जायजों थद गैयै जादों। उनाव रायजो राजाफ्रासो मदद खालामनानै देहा फाहामसालि फारसे लांदों होननानैबो फोरमायथिदों जोखोम जानायनि मादाव सासे सुबुङा। बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय गासैखौबो साबायखर बावदों प्रमद बर' बिथाङा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो गासैबो मदद होगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों प्रमद बर' बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जयन्त बसुमतारीनि थाखाय मोनगु सभायाव बाहागो लानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। जेराव मिटिं खुंदों बेयावनो रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों। नाथाय नांगोला मिटिं खुंनो हायाखै। बेयो नांगोलनि जोबथा बिसायख'थि। बेनि उनाव नांगोलनि सावगारिखौ रायजो राजाफ्रा नुनाय नंला होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। आरो गासैबो हारिनि सुबुंफोरानो जोंखौ मदद होदों, अदेबानि एनडिएखौ मदद होदों। सिगांनि 17 बोसोराव हिंसा बुथारनाय जाथायफोरा जादोंमोन, नाथाय दा बेनि उल्थायै 100% गोजोन थासारि फैबाय होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा। ओजोंहाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया गावखौ देरहागोन होननानैबो दाबि खालामो आरो एनडिएनि बिजाथिया देरहागोना स्रां स्रां सावगारि अदेबानि रोखा सावगारि होननानै बुंथियो। दिनैनि सानाव एनडिएनि बिजाथिजों जुजिनो हानाय दोलो आरो बिजाथि गैया होननानैबो बुंथिबावो जयन्त बसुमतारी बिथाङा। थांनाय 17 बोसोर बिपिएफनि समाव 10 बोसोर एमपि सिटखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन, मानोना बिथांमोननि समाव गुबुन हारिनि सुबुंफोरा खुद्रिदोंमोन, जायनि थाखाय बर' आरो अबर'नि राजखान्थि खालामदोंमोन। नाथाय दा बर' अबर'नि राजखान्थि गैला। बिचाराव गासै हारि माहारिनि सुबुंफोरानो जयैनो गोजोनै दं आरो फोथायलायनाय फैबाय होननानैबो बुंथिबावो जयन्त बसुमतारी बिथाङा। मणिपुर रायजोआव मैयानि सानाव दाब दाब जायगायाव गोबां अन्थाइ गोग्लैदों। गोबां अन्थाइ गोग्लैनायजों मणिपुरनि इम्फाल, थौबल आरो बिष्णुपुर जिल्लाफ्रा काश्मीरनि महर लादों, जेराव गुफुर गाबनि बरफजों साग्लोबदों आरो गोबां अन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव न'-बां, आबाद फोथार गासैबो खहा जादों। बेनि अनगायैबो थांलाय फैलाय हान्था मेलायावबो गोबां गोहोम गोग्लैदों। मणिपुरनि अनगायैबो मैयानि सानाव जोंनि आसामावबो सारअन्थाइ गावनायजों बिमा आरो फिसानि जिउ खहा जादों आरो सासे उन्दै गथ'साया जोखोम जानो गोनां जादों। बरपेटानि कलगासियानि सौरासरायाव जानो मोन्दों बे जाथाया। बिमा आरो फिसाजोआ खेबसेयैनो जिउ खोमानो गोनां जादों। थैनाय सानैनि मुङा ममिरन नेसा आरो जसना खातुन आरो जोखोम जानाय उन्दै गथ'साया 11 बोसोर बैसोनि इकबाल हुसैन। जोखोम जानाय उन्दै गथ'साखौ उनाव फाहामथायनि थाखाय बरपेटानि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाया मैया जोबथा जाबाय। मैयानि सानाव गासैबो दैदेनगिरिफ्रानो रायजो राजानि सिगाङाव मा मा फोरमायनांगौ बेखौ फोरमायबाय। बिपिएफ दोलोनिफ्रायबो जायगा जायगा फोसावदिं मेल खुंनानै भट होनायनि सिगां रायजो राजाफ्रा जाहाथे सोरखारा रादाय होनायफोरनि सोमोन्दै गोसोखाङो बेनि थाखाय बुंथिदों। जायनाखि गोबां जौगानाय जाबाय आरो गुबुन गुबुन खामानि जाबाय होननानै सोरखारा बुंबाय थादों, नाथाय बे 4 बोसोराव मा मा खामानि मावखो बेखौ रायजो राजाफ्रा गोसोखां होननानै बुंथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय। जेरावनाखि UPPL सोरखारा न'खर न'खर साख्रि होनायनि रादाय होदोंमोन, आइजोफोरनो 75,000 रां होनो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय सोर साबेसेया मोननो हाखो होननानैबो रायजो राजाफोरनिसिम सोंथि खालामदों बिपिएफ दोलोनिफ्राय। लोगोसे हारिनि थाखाय न'खर एंगारनानै हाथियार दैनाय आरो सोमावसारनाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एनडिएफबिफोरखौ दिनैसिमबो उदां खालामनो हायाखै। बिथांमोनखौ उदां खालामनानै दिन्थि, अब्लासो बिटिआर गोरोबथाखौ फोथायगोन होननानैबो बुंथिबावो। जेरावनाखि 17 बोसोर हाग्रामा महिलारीनि सोरखार थानायाव जेबो खामानि मावाखै होननानै अजद होबोदों, नाथाय हाग्रामा महिलारीयानो आइपुवालि दालां हाग्रामा दालांखौ बानायदों, जायजों रोजा रोजा सुबुंफोरा हान्थियो। बेनि अनगायैबो बिथांमोना मिथिं दावथिं खुंनो थाखाय जाय पाक्का लामा, सिसि ब्लक, सेन्ट ग्रेभेल लामाजों थांदों, बेबो हाग्रामा महिलारी बानायनाय होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय अदेबानि जिसया समफ्रामारिया। जायफोर बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों, बिथांमोनहा नसुंसेनि खैफोदाव थानाय सुबुंफोरखौ मदद खालामनानै दिन्थिग्रो होननानैबो बुंथियो आरो आं गावनि उदैनिल' साननायमोनब्ला बिजेपि UPPL एलायन्स सोरखाराव थांनो हागौमोन, नाथाय बिथांमोननि खामानि मावनायखौ दुखु मोनदों होननानैबो फोरमायथिबावो जिसया समफ्रामारिया। लोगोसे एनडिएफबिफोरखौ उदां खालामनो थाखाय हाग्रामा महिलारी आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनजोंबो सावरायखाबाय होननानैबो बिबुंथि होबावो।
एनडिएफबिनि दैदेनगिरि दिबान बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ मदद होनानै बुंथिदोंदि थांनाय 17 बोसोराव बर'फोरा गावनि हायाव आलाय-सिलाय होखारजायाखैमोन, खरा दैखांनानै थादोंमोन, जौगानायनि बेलायावबो लामा सामा नुनो मोनदों। नाथाय बे 4 बोसोरावनो बर'फोरा गावनि हायाव आलाय-सिलाय होखारजानो गोनां जादों। दिनै जुदि रांनि लबियामोनब्ला प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखाराव थागौमोन। मानोना हाग्रामा महिलारिया बे समाव सोरखाराव गैया आरो बिथांनाव रां गैया, नाथाय बिथांनाव सैथो दं, बेनिखायनो बिथांखौ मदद होदों होननानै फोरमायथिदों दिबान बिथाङा। फैबाय थानाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सियारखौ सोमावग्लुंगोन नामा अखिल गगैया? अखिल गगैया जेराव थाङो बेयावनो रोजा रोजा सुबुंनि बाना। दासान्दि अखिल गगैया धुबरी लकसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि रकिबुल हुसैननि थाखाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मदद होदों, जेराव रोजा रोजा सुबुंफोरनि बाना जानायखौ नुनो मोननाय जादों। बिजेपि, एजिपि आरो एआइडिएफनो जाहाथे भट होआ बेनि थाखाय रोजा रोजा रायजो राजाफोरखौ आखाइ दैखांनानै समायखिरा लाहोदों अखिल गगैया। संबिजितखौ रैखाथि होनो थाखाय आरो सुबुं खुंथायखौ रैखाथि होनो थाखायनो बिजेपि, एजिपि आरो एआइडिएफ बे मोनथाम दोलोखौ भट होनो नाङा होननानै रायजो राजाफोरखौ समायखिरा लाहोदों अखिल गगै बिथाङा। आरो फैबाय थानाय समाव अखिल गगैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सियारखौ सोमावग्लुंगोन बायदिखौ नुहुरदों। नाथाय उननि समाव मा जागोन बेखौ समासो फोरमायलांगोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, ओसिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435569 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।